chini edisi hapangno tring bai khai gadalai samong tangnani bagai sep khairi mani bagai poilano tini aro hayao achukja MFK ni Presiden Takhu Gokra Ruhi Chandra Dev Burma, Vice President Takhu Gokra Ramesh Dev Burma, Tai Tangphang Takhu Gokra Binoy Dev Burma, Tangphang Logeshong Takhu Gokra Brijesh Dev Burma, Tayaro Celebration Committee ni Advisory Board ni Chairman Takhu Gokra ex EM Edisini Chandrodoy Rupini, Tai Advisory Board ni Vice Chairman Angkhana Takhu Gokra Roman Dev Burma. Tai boro Takhu Gokra Dipendu Dev Burma, Takhu Convener Roman Dev Burma, Tai Dr. Kok Sai Thangka Ratnotri Dr. Santo Dev Burma, Takhu Te Bukuk Song, Saimania Chini Dr. Tam Bagi Srapsa Kisisa Kok Sai Okhari Thangka Ratnotri Kok Saka Hanke Kok Sabaya Tabu. Abai ke khaku phongujun sini sikla rokno naharoi tabuk ni sikla rok je tongmungo tongui tongo obono nahar kahangke khaklap kuphongui phayo hama pai thango abai o jagao chung tabuk tongo jehetu ang ADC ni sak hambedekno naikoloi tongmoba AIDS Control Society by Kerungi matongwang AIDS Control Society ni phasingtei tal brum brum no borok report rohoro katal kheti besut borok Tripurao AIDS manjak katal khe khorobusuk Tripurao drugs chai tongphir bo area o busuk khe drugs chai tongphir oborok aboni bisingo Kung kolok busuk, kung bara busuk, kitong kolok busuk, aborok nubu detail chini thaniwo report phayo. Joto ni sewa najak nai kok hingke no chini kung bara rok ni kok. Chini kung bara rok salo 25 jana khai katal khai tabo drug chalai tongo. Sikla rok burui tai chala rok sikla rok. 25 jana ke katal ke drug chalai Delhi ke 25 jana ke salo drug chakang ke tabok je sikla tongnai rok agami 5 bochoro Tripurao chini sikla rok je sikla tongmani jatono chapai nai ke chini sikla kering thangnai awa high situation chinoro tabok arise ongoi tongo takok te bokok song ke tabuk chentini drug awareness camp drug awareness khayo MFK Drink Celebration Committee press meet khai saibo drink ni salsa sakang state level dringo buisumone parao drug noti kok kaham salainai hnibo tini chini paskango borok asokjak keroi chini Tripura saro o drug noti tabok bo kok kaham khnana ni soya achogui abonoti kok salaina ni soya siklaro to phaya na phaya obong khachini tabok kapal hamya drug awareness khaina hini khanaka ke arote borok chi phailia karone ke chajak chanai rok ne buma bu pharo tongbayo jaite gusti tongbayo chanai rok ga borote phaisinani buma bu phabo phaya obhaini bagai chung tabok drug awareness camp rok wahaina chung mas kami o khai ke borok kringai borok buk changai chung ma ki philu phiaba
जों स्कुल रगो गोबां के खायमानि जोंनि पलिटिकल लिडार्स रखना वर्कर्स रखना तै खायमानि आरो रगो जों गोबां बतर खेनो खाय दङ दाखौ टेबो कुसुं एके तामनि बागै आसु इम्पोर्टेन्ट के ओ ड्राग अवेयरनेस स्कीम न जों ताबो खैलै मा दं दाखौ टेबो कुसुं चिनियाव बेलबारि किल्ला जम्पुजला ताकारजला मान्दाय सिमनादरा अबो रेड अलर्ट जु नङि तंकारो अरो 100 जनानि बिसिङो 25 जना हाइसिक्लारो ताबो ड्राग जाबाय 25 जनानि बिसिङो 14 जना अंनाय बनि HIV पॉजिटिव जे बेमार माजा खाहाके जोंनि सिक्लारो within 5 years नि बिसिङो बो ओ हायुंनो याकारि मा थांनाय आबाहाय बेमार माजा चलाचिमिया बुरि रग हायनो दङ आं कायसा उस तिनि उसगाङो आनि अफिसाव फायो आनि मुंगिया गामिनि सार खानानि बिसिङो आं रां 4 लाख नाङै दङ नों बाय कायसा सफ्टवेयरनि बिजनेस खायनाय आ जागाव चिनिति प्रासारनो जों 35 जना 36 जना चाकरि दि माननाय एकदम गाहामसि डेडलाइन रिजाक आबनि बिसिङो रेजिस्ट्रेशन खायांके जों आं अलरेडी 6-7 लाख इनभेस्ट खायजाक दङ हायका आनि रांगो मागनां थांनाय हेके जों खायमायां थांनायनि आनि अफिसाव फायो दिनै मंगिया गामियाव आं थां मंगिया गामियाव कायसे इनविटेशन थाङि जों माके आ चेरायंखा ड्राग जानायसि नकनि रां 6 लाख लाङै तामजनि खायके साइमनिया ओलुके आनिर फै बेंगालुरु परे दङ अबहाय मियावते कैसे कक्तुमा फोन खायहरानो बुखु खरकसा बरनि आरनि घटना के बनि बसाजुक ड्राग सामानि बसाजुक नो मामथै क्या बोमा बोफानो बसाजुक नो मामथै क्या हयतो माइचारिया खेपन मातन खाना हयतो बसाजुक ड्राग चामानि चानानै नै सानै ड्राग्स रिया खाके रियोगै खारियोगै बागरुम प्रो आफरो फानो हाइपारटेंशन नङै फानो बनि सिमबि जलां खाना हाइके काबै मिया फुं खायो नरक किसा नायबै जादि चिनिति ब्रासारो कमर नाय अंखा हनै फुं खायो इके ताकु तेबो कुसो चिनि ताबक आसुक अब हाइकेसि ड्राग चालाय नरो बुसाइमानो बाहायका ड्राग चालाय दं ड्राग शाखा नरक सिम्पटम बाहायनो नरक साइमानो जे सिक्ला ड्राग जानाय बथमानि दाति बाचायांनाय जे सिक्ला ड्राग जानाय ब दाति थुयांनाय जे सिक्ला ड्राग जानाय ब बुइबे बिसे कक साथायांनाय जे सिक्ला ड्राग जानाय ब माइबो बिसे जाथायांनाय जे सिक्ला ड्राग जानाय बनिनि मखांबो नायसिथायांनाय जे सिक्ला ड्राग जानाय बनि यागो बथराय बाहायनो थाइमानि गोबां मांनाय नरक नुखाकेनि सिनिनाय साइजों बनि दुनिया बुफां तलाव थुइबो बसर्ग मासिं गचांगा पान थरो बकालाय थुइबो सर्ग के बुकुरि ओ दुनिया बनि बागे ब साइजों नो आ साइजों तंनानि नो अब्बास खाइनाव अंखा आ ड्राग्स ताबो कासिम सिनि डॉक्टर साइथांका ड्राग्स दाल दङ ड्राग्स काहामनि ड्राग्स दङ हामियानि ड्राग्स दङ चिनिति प्रासारो जे ड्राग्स नामाने हिके ताबो IDU आबोनो हिनो इंजेक्टेबल ड्राग यूजर्स आबो ताबो किके टैबलेट याबा चामा बाय सुदान अंगलिया चिनिति प्रासारो टैबलेट चामा बाय अंगलिया ओ सिगारेट दो दावि नंमा बाय सिमी अंगलिया शिरनि थै खगै सिरिज बायके शिरनि थै खगै आ थैयो साबुलै आ थैनो हायनाय सिरिज बायके सिरो दाय रकासि आ सालनै सालथाम तंथंनायनि बागै सिरो दायसा ओ बिसनो दाय रहर सिरिज पर्यन्त से पाइनानि रां करै बुइनि पाइप खगो बुइनि फैन खगो बुइनि ट्यूब खगो बुइनि रिगनाय खगो
তাইলাম তুই বিছনা চাদর খগো খাই ফালেই বরক চালাই যাও চিনি খেরেংবার হসপিটাল নার্স রক ও সিরিঞ্জ ন সামুঙো ফনাংপাই ডাস্টবিনে খিতার মাসে সিয়া হাইखे रुगि हाइखे थाङा आचलाय दङ जे चिनि डक्टर नार्स रुगिया सानिखायाव डास्टबिन फाट खसाय खारै थाङा आबाहाय रक चिनि अरनि सिगला रक दाबो खेरें चिनि खुमुलुंनि सिगला दाबो के आरो सुदन ताखोबैग्रा खदि सगै निनि मखल बायसि सग दिनि जों साइमान मारि लायखा अबाहाय अबस्था हेके दाबो चिनि दायित्व तम दायित्वनि सिगां बाहायगे चिनि सिगला रक ना चिनि सिगला रक तां बागै ना एक्चुअली चिनि गार्जेन चिनि फाइनेंशियल जता स्टेटास रां पैसानि हालक हामियाबो चिनि आबो आंशिक क्षेत्रे चिनि दायि चिनि बरकनि रां पैसा हामिया फाइनेंशियली जे प्रब्लेम माने इकोनॉमिक स्टेटास बो चिनि आबोनि दायि चिनि समाज बो आरा किसा दायि के बुमा बुफा ताबो रमदि बुमा बुफा कनै कनै हाबाव थानाना बसानबो सिगला दं चला फानंखा बोरै फानंखा बनो साबो बनार साबो फाइया स्कुलाव थांगाके बसाबो बायथां सिगलांखा सानजाव बबोफ्र हाफाय दिबरो बफ्र माइसा फाय साबो बाय गुरिनो थां साइकेल लेखाय थां बाइक लेखाय थां बुमा बुफा नायनानै जरा क्रेतामके बुमा बुफा आजिनानै नाङो बयनि हाबाव फान थांनाय हाजिरा फान थांनाय सामुखफोर आबाद रानानै फानो थांनाय हिके ओ आर्थिक आय खायनायनि बागै इनकाम खायनायनि बागै सामुं गलपायलायनि बागै बसाबती रक नगता मुं तंखा एबा बसाबती रक न हस्टेल रैखांके अ हस्टेल थाङै पर्यन्त से मास हयसा थाङै पर्यन्त से नाइमानिया रकबो दङ बुमा बुफा रक रां पैसा हालक हामियानि बागै आबरनि क्षेत्रे सम्भावना बेसी आलकाट्रेगो हिमनानि बागै आलकाट्रेगो अंखारि थांनानि बागै सम्भावना गोबां चिनि ते आगरतला निनि उदयपुर धर्म जेखाने चिनि शहर दङ अगलि दङ आरो रगो हायर एडुकेशन बागै इवेन दासिमबो चिनि XEM साइ थांगा शिलंग फरायनानै थांगा के इवेन बेंगालुर इवेन निनि कोयम्बाटोर बा निनि आयां हिमाचल प्रदेश निताबो देहरादून आरो चिनि तिप्रासार न फरायनानै निरियो आरो पर्यन्त से ताबो उसगाङो दिल्लीआव आं थांफ्रो खबर ना माने आरो पर्यन्त से चिनि तिप्रासार ताबो ड्राग शेयार खेलि चालाय दं चिनि वर्किं क्लास बो दङ होटेल रेस्टुरेंट से सामं थांनाय रावो दङ आबरगो नाव आबरग बाय तिप्रासा एके स्टेट नि मिलिलायखाय स्टूडेंट्स रावो नाव अबहायके आरो जों जालांलाय दङ के चिनि ओ जे इकोनॉमिक स्टेटास बो आंशिक बाबे चिनि ओ जागाव दायि जों अकम थांथान जेमन जों आगरतलाव बसाना रैखा नगबारा ओ बसा बफर नगो फाइका बफर प्राइवेट थांका साबोबाय बेरायखा साबोबाय बयनि प्रोग्राम सुपारस्टार हनिदा थांका अर्केस्ट्रा हनिदा थांका बुमा बुफाताय नायनायनि सुजुग करे हाइके बर आवलागुरिलाय आव बारा तंथानो मासो कयदिन तं कयदिन चा बुमा बुफासिया के बसारक हियक जाक ओ बसारकनि क्षेत्रे ओ सिगलारकनि क्षेत्रे 80% ड्राग्स यूजर्स अंगनानि सम्भावना दङ आबोनि बागै जों ताबो का सनानि हिके ताबो का सनानि से जे इंजाक ताबो पाइखा जे ड्राग्स जाक पाइखा बरनो जों ताबो तामि हिनाय माया नांगै खारियावगै लाख आखे नसुनु जागलिया इ रिहेब सेंटर दङ जों एडिसिबो ताबो रिहेब सेंटर थाइलै दङ आ जागा जों ताबो रहरलाय मानो ताई ओराल थेरापि हनै कायसा सेंटर ताबो चिन्तानि एप्रुवल सन आं अलरेडी एप्रुवल लेखा खुलमुलुङो कायसा ओराल थेरापि खायनायनि बागै आं सानमानि बर'गाबो जिरानिया खायनाय होना आं सागै जिरानियाव ड्राग जानाय कमंनाय चिनि तिप्रासा आमचायांनाय आबन सेनर खुमुलुङो खायदिनि ताबो बर खुमुलुङो चिनि खेरेंबार हॉस्पिटल बर खायनायनि गसेगा आबो हके सब्स्टिट्यूट ड्राग जानाय रकना आ मानै चारि खांके ड्राग्स या
फियाबा ब आबो बाय तंग थगै मानाय तंग थगनाय बनि बसाक ब ड्राग्स आखे जे बसाक मजेव तंग थगो आबो बाय ब तंग थगै मानाय आबो हाय इके रिहेब सेंटर नरक साइमिया नरक खर बसु ड्राग्स आने रकनो नुखा रिहेब सेंटर आं थांनि नायखा कयेकटा रिहेब सेंटर रग आव चिनि बिसिङो चिनि कंबाराव बिसिङो रिहेब सेंटर रंनियाको आफरो आं कयेकटा रिहेब सेंटर नायमानि बुकुंगो दनान बखरगो दनान अगलेबो दनान खाग्लाबो दनान जे मुसुगै फैमान समय एके बरि फैमान समय एके हांसे कासुगलायब्ले हांसे सुगलाय हांसे बुलायब्ले एके नोंनि बसानो अ मदनायै अ कुंयै अ काहामयै तक्ति हाय बद बायनो गदा गलायनो हने आस तरिति फैमानि निनि बसा तर खायके निनि मखल मुक्ति राननाय किसिव थुई कारानो मथुति फैमानि आनि बसा बतिनो बसे आनि दुख कष्ट न फियगनाय हिनि जों आबो तुई फैमेसे मखल बाय थाङो ड्राग्स जाव हनै ब लाफिनो जागो सुनु सुजागो बखर गोनां खाख्ला गोनां याथे गोनां खारे जागो माने नुगैनायदि अ बुमा बुफा आरो लेङै थाङो आरो अर्धेक थैगै दं माने आरो चिरिगै दं माने आनि बसकांगोन आं नुख बले अब बेलाय सिरियास थांनाय बिसिरकनि सिगांनो आं जत जागावनो इए मंगमानि परे कायसा एमडीसी मंगमानि परे अबनो तुई तो आं 2014 निचिनि आं सिरिगै फेमिनि अ ड्राग्स ताबो ड्राग बाहे अवस्था ताबो सालक खरक नैखे सिंनि चय दं चिन्ति प्रसार सालक खरक नै गरे सालक खरक नै सिंनि चय दं ड्राग नति एके ताबो एचआईवी मानजाग्रक अंगै दं हाके आबार जतनो उलुगे तै बिसे इनक्रिज अंनानि सम्भावना दं ताखुके बखुकसं जदिও ओ तालनि रिपोर्ट आं मानियाखौ ओ एक्जेक्ट रिपोर्ट आं मानियाखौ तालनि बेलायनो केरिं मासिंसा आं बयनि जों सावो जारा चिनि लीडर्स दंनाय रक बुमा बुफा दंनाय रकनि दायित्व निजिनि बसानो ताबक ओ जरा आंखा नोंले खाका हाम फोरोंनायनि बागै आगरतला मारहनाय बायरे मारहनाय किन्तु नों लेखा काहाम फोरोंनायनि आसय नों बनो याकारे गियाके नों बसानो थैलामो रहमनानि हायसे उंनाय जत तो याफानो 80% आबाहाय उंगै दङ ताबो चिनि कबांमा सिनिजाक नुजाग्रनि बसारो नो ताबो आबाहायो थांलायजा भाइके बरनो कासनाय कुनो लामा सिनाय तो बुंनाय बर चिनि मकल बाय थांबाय ताबो नुजा इके ताखुते बखुसं चिनि लीडर्स रो नोट जों कयो जेकुनो जागा प्रोग्राम खायदि जेकुनो जागा कक सादि पलिटिकल रैली फानंथोन पलिटिकल मंच फानंथोन एजुकेशनल फानंथोन सोशली फानंथोन 30% स्पीच जागा ओ ड्राग न अवेयरनेस न तई नं कक नारक दिनि कक साथानि हने आं रिक्वेस्ट खेमानि एटलिस्ट 100टा वार्ड साथानो एक घंटा कक साथानो नं 10 मिनिट फानो ओ ड्राग अवेयरनेस नि बागै निनि खुबो कक नारक दि हाय हने आं सिनि जत लीडर्स रकनो ओ कक सामानि ताखुते बय जों ताबो चबा खैलै दं दफा हदानि यज्ञनि बागै चबा खैलै दं साबनि बागै ओ कालचार तिनि नरक नायदि एमएफके 2004 नि चिनि बरक त्रिं पालायलाय फायो तिप्रासानि हुकुमु कक बरकनो तेबो कुचुत लांनानि अब कायसा स्टेट लेवल नि कायसा बरम मानखा स्टेट लेवल हिकेनो स्टेट लेवल नो मानजागनानि बागै जत तिप्रासारक इमां नगो त्रिंग हंगायके ओ त्रिंग नि कालचार नो सनामै तुइ फाइथानिओ ओ अरो आसोजा खरक बुरि खरक बारकनि बखानाय गोबांमा ककजाक बरकनि कलम तै गोबांमा ककजाक बर मुक्त्रिमानि आंजाक तिप्रासा हदानि हुकुमनो खातिनानि बुबाग्राराव हामतरफा हामति हिनजागनाय निनि जुजारु फानि जरानि चिमि त्रिं पालायजाकमानि गोजों गायसालाय बुमानो ति सानानि बागै तिप्रासारकनि थिनां सिक्लारंना याफारि कालां थांनायनि बागै तिनि बरक तिनिबो कष्ट खायलाय दङ अ जागाव आचलाय आबनो नारंनाय साबो चिनि सिक्लारक कि चिनि सिक्लारक सिताबो अनिहा
chini sikla rok kita ba yasak nai kari ongnai naikol nai kari ngai chini hukumu mukumu no inke bo jaga chung thangai tong takute bokuk song bo jaga chung thangai tong amane bagino রেসপন্সিবিলিটি দায়িত্ব অবন দামিহীন বাংলা মেঘে যুদ্ধকালীন তৎপরতা আবার হেখাই जों যদি সোশ্যালি যদি অ্যাক্টিভ ইয়াহাকে সোশ্যালি যদি অ্যাক্টিভ ইয়াহাকে जों চিনি শিখলারক নারগি মাইয়াংনাই जों যে গার্জেন তংনাই বোমা বুফা তংনাই রক বোমা বুফানো একমাত্র ওই মানে বসারকনি অ্যাকচুয়ালি গুড ফ্রেন্ড বোমা বুফা বসা বো জায়গা থাংতং বসানি ব্যবহার ববাহাই চানা জরা চুদু চা থুনা জরা থুদু থু সাবো বাই থাং অবা কাইসে গুড ফ্রেন্ড বসানি লগে ওই মান খাহাকে আব বসারক কোনো সময় হামিয়া লামাও থাঙ্গিয়া আবার বগে আং কয়না মুচু বুমাবু ফারক ন বসাবাই जों গুড ফ্রেন্ড মাংনাই গুড ফ্রেন্ড খাহাকে চাই তংনাই হামিয়ানা ফানো जों गाहाम लामो तुबुई फाइ माननानै सम्भावना दं गुड फ्रेंड जों मावनाय बरक जों बाक्सा बाक्सा डिप्रेशन बय गाहाम परो आं गाहाम परि मैया बयनि थाने रां दं आं थाने मोबाइल गरै बयनि थाने बाइक दं आं जों जरा बुमारिनाय चिनि बसाबती रकम जरा ओ जरा रि मायानि बो बाक्सा बाक्सा फ्रास्ट्रेट একদিকে ओंखा चिनि बुमा बुफा যারা চাকরি কতর খাই তংনাই বরকনি বাহাইনি কিছু পার্সেন্ট চিনি চেরে রক অভাই দ্রাক্ষা নাই তং আবার অকঙ্গে রাং আলাইদা তং তং থগো বুনি লগে লগে খবজা খা একে বরক চাওই দেরা নাই তং চিনি তাইসে লোয়ার লেভেলে গাকে মুংসা সামুং কरै মুংসা जों नगो जों তো সারা ত্রিপুরা বেড়াই তাবো বেড়াই খেগে নগো বরিফাং তলাও আচগै তাস थंजा केराम थंजा हायनो आचगै राबार बागान तलाराव मबाइल हायके सेब लायजा गोबां मानसिफ्रा दङ बरक सालजा सालनै सालथाम हायदि खायनायसिनो हायदि नायनायसिनो वाइसा जायनायसिनो ओ जे चारिनाय रक जे फालनाय रक पेडलार रक बरक हिंगे ननो वाइसानो चारिनायनो पुइला तो आबो मागना ननो पुइला तो मागना चारि खांगाके एमन परे जखन एडिक ओंगै थांगाके बत सानै मानसि दंसिना हिकेबा इनभेस्ट सिगां मा खायग्राब्ले बिजनेस जानानै हिके ननो इनभेस्ट पुइला खायो ननो सिगां चारुइ लय खायगारो खायग्राव थगरि थगजारु ताबो हिके किरिमा संसा जों खोनाय दङ इभेन लय खायनायनि बागै चॉकलेट हाय जातीय वो ताबो अमहाइके चारि लाई दं लेखना हिके तो बुसु किरिमा संसां खना ताको ते बखुसं आबाहाइके जुदि फ्री सिगां चारoi जोंनि गोबां मा हस्टेलनि जोंनि जेराव स्कुल इभेन क्लास 9 8 6 7 6 फरायनायनि सिमी जामानि रेकर्ड दं क्लास 6 7 8 ayang to ongo sikanga hinge no wan soginai di sini siklaro bol jagawot khangai tong hinge जों तिनि oro gurutto mania drug awareness khaye nei boi ari drug awareness ya jagatam thangnai hai ni boi phailia kintu chini samaj je obossu important ni tong जों गोबां ke khailene nangai tong chini बुबाग्रा बाहायनो जों आबोनि बागैनो सेमाने युथ रंनि बागै दासिम साइ थांगा जोंनि एक्स इएम जों युथ फेस्टिवल खायसा दाख्लै बाहायनो जों खायलायनो नि कक किन्तु बसकांगो इलेक्शन नंगै जों तो हयतोबा खायमाया नों सिनि टारगेट दं माने गोबां के जोंनि सिख्ला रकनो थंमंबाय हुकुमबाय के गदालि द ऐसा लामाव ट्रेक तो बय फाय मानना हने हेके ताको ते बुकुक सं ताबो गोबां मानो थैनायनि फारसे जोंनि सिख्लाराव एखे जों ताबक समाय मा थांनाय उ समाय बाहायके तांलायनाय खाना बहायनो खाना जेरो तंनाय जे कक सानाय खाना तो बर गोबां मानो फैनाय जानायबो फैनाय जायाबो फैनाय खाना फैनाय तिनि करियंनाय ओ बाग्रम फोरंके सिरखक फोरंके आबरनि दल गोबां औ एखे आसुमै रगो बाहायनो ओ मेसेज रक रिना निबागे आं जेरो गेस ओमि फैने रकनो गबकनाय
chini Maharaja Phagige to ang bono sanai kisani ni khukti o 10% pano 20% pano o message rokno tondi hai nei ke takhukte bukhuk obono ang paithak rok koine chini sikla rok destroy yong itong katal ke salo talo asukhi kabang ke tabo ongoi tong sing obono kasu ya ke agami dino sing bo jaga thangai sogoi ne abo tabo norok no saimano abon bagai khayo sing drugs ni chini tai kaisa ke chini bisingo no kabang ma tabo boini do phano chung dusri lap kore chini bisingo no kabang ma tabo phalai batong chini bisingo ti prasani bisingo bo phalnai kabang ma tong ne tabo ke chung khana ka bo je kono party ni phanang thun bo je kono borok phanang te jesu kotor phanang tongmong no norong ne thani aba hai kono information তথ্য tong hake sing chini do phawa hodawo borok no chung mathak nani borok no ka sonani bagai sing palkhe samung ma tanglai ne o kok saino sing ndc hapha sing joto samaj tai chung chini hoda tongo jamati hoda koloi hoda riang hoda o hoda rokno bahaino ang joto no hoda okra rokno bahaino ringi borok no saka je norok ne hoda wise youth wise norok bahaino obahai drug awareness rokno ti kora step nana ne bagai samung khaina nangnai norok no chungja nangmani chung norok no chubanai ne bukok saka je tinini drug awareness camp masuk jerano ani khukti ongsitung ulurogo jara makhake chung tebo kok salanai takuk tebo koksong jara chini belaina hamya kabangma hukumu chung khayo tring mo kaisa hukumu o tring ni bisingtino kabangma chini katal rasapnai masanai subnai tamnai rogo chini kokborok ni bisinga achai phega mf ke ni bisingtei o tringo participant khaina ni bagai bo masanai kereng rasapnai kereng kabangma chini bisinga achai phega o tring no naine khainai hnibo kubun jagao hake kisu jagao hake chikon tring palai than rogo belai ke hamya nungjago কিন্তু borok no bahaino ang koina mo chugo program khaito tring palaithon কিন্তু a jagaro wo hekmung bai ta ko bolaithon tomo hamya bai ta ko bolaithon bulai toklai bai ta ko bolaithon asukok saino ane ko oron mathasino jotonon hambai khulumbai ke